dong. Bro, na hamdung nama. Sudah mun ke? Sabu sih bra. Hi guys. जोङो दिनै ना बोखांगोन आरोखि दिनैनि ब्लगा नै जांस्रिफ्राव ओरै मोनसे ओरै हा मुसारिजों बोखांगोन आरोखि ओमफ्राय बेखौ मा फोसाबनांगौ जान बरिया बाथाराखै दासान्दि बरिया नैलाय ओरै फैनो ओरै लकेल ना फैग्रा गैया नायलांबाय थादो आरोखि दाबो जेबो जायाखै दाबो र' बोखांगोन ना जांसिनिफ्राय मा होनदों औ हमसै नोंसोरसो बोरै हमहैयो लांदां मुसारिजों होनोसै बोखांसै ओरै थननानैहाय सोगदिंनानै जांसिखौ बोखांग्रोनोसै गाहरनानै जायो होनबा बांसिन मोनगोन मा दंब्रा जे रेडी हो गया थैसल नांगौ मुखा थैसल नांगौ खानाया जाला गोजांनाया ना सारग्रा नै ब्लगार जाला गोजांनाया गोरा जायो नामा रागा जोंलाबायो नै अलसिया हमगोन दा जाला ब्लगारा जोंना गोजांनाया ब्र'आ मजा दा मैजोमनियाव लांनानै लागाव थांगासिनो र' नेमखि गुन्दाफोर लागाव दे लागाव होद मासेबो गैया माथो माबा दंबावो साव मोनसे बो नेमखि गुन्दाफोर नेमखिल' जानायाव गुन्दाथार नोंसोरो लागाव फांसेया खागोन फांसेल' नङा बेबो फांसेल' नङा ना गैयागोनलै माथो मासेबो बारा मा मोननै ओंखायनो रेजें जादों एबार लागाव एसे सारसै गुलि गिदिर गुलि सेथिरखौ दांनायलाय
जिलाया सिरियाखै इलाय बारलागासिनो हनै बे गाननाया जायगालै बेखौ बे गैयाबा आंनिया लै बावनो दं मिजेमा नोंसोरसो गानदों गारबाय 우리 당내래 군이야 나 소리 싫다 산잖아 산나 말아 फैला बायदि सोंदोंमोन आं फैला मानो होद बाव फैयो नामा ओरै मासेबो गाथोन माने हाग्रा बोखांग्रोनांगौ औ लागाव माल जोब माथो फाबा हेमेन्दाद्राया हमबाय नुबाय जाम्बाफोर आं खानायखौ एसे मानो बे मानसि गावो नामाब्रा आं माबा खाबाय आं माबा खानायसो माबा खानाय आइ मासिबो दाग्रा मोनसेयाव फुनजोब ओरैनो मा जाखा खुनुरुखुम मोननायसो नाया नोंलाय मासुवा नुवाखै नों माबायदि लावदुम दुमखा नैबे गेजेराव दोनलै खबायखौ माखौ खबायखौबो मोनसे गोजों लाबोबाय नोंसोरबो आमाय हमलाय बे हेमेन्दाद्रा हमलाय सियानाव बाहाय जाबाय मालानै गाना दासो आंदों मा जाम्बानि फैदो गोथौ जाखो निमसि गुन्दाफोर लागाव दासो हाजो खालाफ्रा मालाय सिगाङाव लोहाबनानै नायना फैबाय नालाय एसेबो ना फैगोन सान बखा आंबो सानाखै नै बेखौ मानैसो मोनबावगोन आंना नै नाखौथ' मानिखौ मोनगोन ना फेरिया नुबाय नोङो मासेबावसो आग्लाफोर सिगाव दंबावो माबानो बारा मोनाखै सयथा जाबाय नैजों नैलाय नै आसला बे खबाय फिसा आरोलै आरो लोंनांगौ दा बेजों नों खबाय आरिबो नांगौना जोंहा लागाव टाइल्स माबाफोरा बारदों बिलाय बिदिखौ एवनानै दा गोरानजों होनांगौ नाया बिजौसो दंजोबो नै फालाफोर ना गैया होनदों बिलायाव जोबसोमोन ने हाबसोनांसिगोन ना गैया होनदों बै मासेबाव नै हमग्रोनोसै दसे दोनथ'नोसै र' ओरै पेनिस ओरै हैबावनोसै लागायबावनोसै ओरै खदब्ला राजा फैला सोरखौ लागाव दे होग्रोबावनोसै बावहाय लागाव देथारनांगोनसो नामा हाबाब बारनिथार ओरै फिसौ बारगोनलै मालै फाग्ला फैदा बिमाबाय नामा बिबागै लोंबाय थानायसो खबायखौ गोदान बानायाव फाग्लाफ्रा खबाय गोदान जाबायलै आं खेबथाम मादों मिथिगौ नोङो खननै माबादों नैयाव लांबाय नामा ओइलाय
포일라 포일라 와 नों ना सारदोंमोन ने सारमारदोंमोन ना 하여 오마 नोङो लुबैयो खोलाफारानि ओमा 아하하 르르르 라라라 오 Muli guys. 몰리 오마 बेदर ओमफ्राय नोंबो ना गाखुना होनांगौ आरो